गिबियाव बासायगिरि जिसु ख्रिस्टखौ आङो जोबनो गैया हामबाय होनदों। आंनि मुङा सुइतुन नार्जारी। आं गहपुर सार्केलनि सिङाव थानाय हलंगी मण्डलीनि आंनि चार्चआ एनुएलसी चार्च। आंबो दिनैनि बे सिंगिं कम्पिटिशनावहाय बाहागो लादों। आंनि मेथाइनि सारिया जाहैबाय जुजाय नङा नों जोहोलाव, हाद्रि नङा नों सिखोला। जुजाय नङा नों जोहोलाव, हाद्रि नङा नों सिखोला। जुजाय नङा नों जोहोलाव, हाद्रि नङा नों सिखोला। बेसेन दङ नोंनि आंनि आगोमा जिउआ, बेसेन दङ नोंनि आंनि आगोमा जिउआ। जुजाय नङा नों जोहोलाव, हाद्रि नङा नों सिखोला। मोजां बोथोर नंलिया, सुख गोजोन गैलिया। मोजां बोथोर नंलिया, सुख गोजोन गैलिया। साननानै नायदो गावखौनो, सुद्रायनानै लादो दानो। साननानै नायदो गावखौनो, सुद्रायनानै लादो दानो। जुजाय नङा नों जोहोलाव, हाद्रि